खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि साहा रंगिया दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बेसेनाङै थाखो फरा फोरोंथाय मावबादाखौ दिनै बेखेवबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय साहा रंगिया दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोलोम बोथोरनि फरायसालि बन्द'खौ नोजोर होनानै बोसोरफ्रोमबो बेसेनाङै थाखो फरा फोरोंनाय मावबादाखौ दिनै पिएमकेबि देवलकुसि जौसिन गेजेर फरायसालियाव थाखो 6 निफ्राय थाखो 10 सिम बे बेसेनाङै थाखो फरा फोरोंथाय हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैनि बे साहा रंगिया दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेसेनाङै थाखो फरा फोरोंनाय मावबादाखौ गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बासिराम रामसियारि बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लायो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि गबाराम बर' आरो साहा रंगिया दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसा फरायसुलिनि नुजाथिनायाव बे हाबाफारिया जानानै थाङो। गोलोम बोथोरनि जि बन्द बियो दिनैनिफ्राय जागायदों आरो बे लेखायैनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गासै जोंहा 8 दखराफोर दङ आरो बे 8 दखरा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे मावथांखि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि जि मोनसे जांख्रिखांनाय बेखौ मोगथां महर होनांगौनि थाखाय जोंनि मोनफ्रोमबो दखराया नैबे गोलोम बोथोरनि समाव माने साफ्रोमबो फरायसाफोरखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों नैबे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय बादा बेखौ लादों आरो जिल्ला नाङैनो जोंहा नैबे तामुलपुर जिल्लायाव गासै मोन 11थानिबो बारा जोंहा बेसेन नाङै फोरोंथाय बादानि मिरु जोंहा दङ आरो जिल्लानि सिङाव दिनै गिबियै नैबे केबि देवलकुसि जौसिन फरायसालियाव साहा रंगिया दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिथांमोना जागायदों आरो बे हाबाफारियाव आङो दिनै बाहागो लादों आरो बेयाव बाहागो लानानै आं जोबोर गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि बा दखरा आफादनि बिबानगिरि बिथांमोननि जि मोनसे थांखि बे थांखिखौ आङो साबायखर बावगोन मानोना बिथांमोना दिनै माने फरायसाफोरखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों माने मेथ्स साइन्स आरो इंराजि बा इंलिस बिनि अनगायैबो बिथांमोना माने फराफारिनि कर्सखौ फोजोबनाय बे थांखिल' नङा बिथांमोना माने एक्सट्रा कारिकुलाम माखासे एक्टिभिटिस बिथांमोना लादों। बिथांमोना मिउजिकनि थाखाय सासे फोरोंगिरि बिथांमोना थिसनदों आरो बिथांमोना खोथा होदों जे माने जौगानि थाखायबो बिथांमोना माने गेस्ट टिचार बिथांमोना लाबोगोन आरो बेबायदिनो फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय बिथांमोना थांखि लानानै दिनै बिथांमोना माने बेसेन नाङै जि गोलोम बोथोरनि फोरोंथाय बादा बेखौ बिथांमोना जागायदों आरो बे जागायनायाव बिथांमोना जिखिनि फोरोंगिरि बिथांमोनखौ लादों बा फोरोंगिरि हिसाबै बिथांमोना सायख'दों बेबो माने जोबोर बाख्नायथावना मानोना जाय बिथांमोना एमएससी पास खालामदों जायफोर दिनै फरायसाफोरा माने एमए पास खालामबाय बिएससी बिए पास खालामदों माने बिराद माने यां आरो माने जोबोर माने लाइमोन बिथांमोना आरो लाइमोनखायनो बिथांमोना लाइमोननि गोहोजों बानाय गैया मेंनाय गैया आरो दानि माने जि मोनसे माने जुगजों बिथांमोना गोरोबनानै फोरोंनायाव हयथ' माने गोसो होनानै इन्टारेस्टजों बिथांमोना फोरोंगोन आरो बे फोरोंनायजों हयथ' जोंनि फरायसाफ्रा जथेस्थ'खिनि मुलाम्फा जागोन आं बेखौ मोनदांदों आरो बेनि गेजेरजों जोंनि जे एबसुनि जि मोनसे थांखि बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय बियो फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनायजों माने थाबनो माने गेरेमसा हारि दाफुंनायाव मदद खालामगोन आं बेखौ मोनदांदों। दिनै जोङो बोसोरफ्रोमनि बायदि जा बेसेन नाङै फराफारि फोरोंनाय गोलोम बोथोरनि बन्द'आव बेखौ जोङो केबि देवलकुसि जौसिन फरायसालियाव जों जागायबाय। जोंहा दखरा हिसाबै मोननै सेन्टार खालामनाय जादों कचिं क्लासनि थाखाय। मोनसेया जाबाय बरग'लेण्ड नेहरु जौसिन फरायसालि बियो 3 अक्ट'आव जागायगोन। दिनै जों गिबि हिसाबै केबि देवलकुसि जौसिन फरायसालियाव जोङो जागायबाय। बेनिनो जों एसे फिसा हाबाफारि लादोंमोन बेखेवनाय हाबाफारि बेयाव फरायसाफोरजों लोगोसे सावरायलायनाय जाबाय फैबाय थानाय समाव माबायदि जोङो क्लास फरा फोरोंगोन एबार जों एसे बोसोरफ्रोमनि बायदि
कचिं क्लास खालामदोंबाबो जोंनि देग्लायनि कचिं क्लासा एसे स्पेसियेल जागोन मानो होनब्ला बेयाव थांनाय बोसोरनि बायदि अनलि मेथ्स साइन्स इंलिसल' जानाय नङा बेयाव फरायसाफ्रा नांगौ जायोबा गासै साबजेक्टखौबो माने बोसोन लानो हागोन बेनि अनगायैबो जोङो एक्सट्रा कारिकुलाम हिसाबै लादों जायफोरा माने मेथाइ रोजाबनायाव गोसो गुदुं बिथांमोननि थाखायबो जों बेबस्था खालामना होनाय जादों जाहाथे बिथांमोना फरायनायनि अनगायैबो मेथाइ रोजाबनो बाहागो लानो हायो बेनि बादैबो जोङो हेल्थ आरो मेन्टेलनि कनसियासनि थाखाय योगा क्लास होगोन जोङो जाहाथे इयुन समाव फरायसाफोरा जाहाथे फरायनायाव मदद मोनो मेम'रिया स्ट्रं जायो बेनि थाखाय आरो बेनि अनगायैबो बायदिसिना थाबावगोन गेजेर गेजेर जों केरियार काउन्सिलिंबो लागोन बेयाव हयथ' DCSPबो नुजानो हागौ मालाबा बा आदार प्रफेसनेल्सबो जोङो इनभाइट खालामगोन जायखिजाया जोंनि थांखियानो जाबाय कचिं क्लासाव अनलि फर नट स्टाडि आवार MCs टु प्रभाइड अल राउन्ड डेभेलपमेन्ट जायखौ महात्मा गान्धीया बुंलांदोंमोन इडुकेसना माने अल राउन्ड डेभेलपमेन्टनि जानांगौ होननानै जों बेखौनो बे लेखायनो जोंबो देग्लाय कचिं क्लासाव जों फरायसाफोरखौ अल राउन्ड डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय हानायमानि नाजागोन बेखिनियानो आरो बेनि गेजेरजों आं नैखौनो खावलायगोन देलकुसिनि ओनसोलजों नांजाबनाय जेसेबां थाखो 6निफ्राय 10सिम फरायसाफोर दङ जाय बिथांमोना दिनै फैनो हायाखै गाबोन समफोर जाहाथे बिथांमोना लोब लोब फैनानै बाहागो लायो जोंनि बे बेसेन फराफोर फोरोंनायाव आं बेखौ दखरा आफादनि जानानै खावलायबाय लोगोसे मिडिया पार्सन हिसाबै नोंथांमोनखौबो जों लिंहरनाय हिसाबै फैनायनि थाखाय साबायखर बावबाय